everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. दायो जोङो हाबा जाफैदों आब'नि हाबा दिनैहाय ओमफ्राय गामिया माबायाव बेंटल उखसिगुरियावहाय ओमफ्राय दा नोंथांमोन आं बेखौनो देखायलांनो सानदों ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय. रुटनाल वेज फ्रिजिला दा फट' लानो नागिरदों. नेटानो नाङा बे गामियाव नेटानो नाङा माने एकदम नेटवर्क गैया. नोंसोर मानो फैदोंलैहाय हो मानो फैदों हाबा जानो ए ओंखाम जाखांबाय जायाखै ए मा नामलै बाबु मा नाम मा देरहासार दायो नै हिनजाव गोदान लागो फैबायनो ओमफ्राय बेखौनो मा होनो बरायनाय होनो ना दा बरायनाय दा बिसोरखौनो माने लांफैबाय आरो दा नोंथांमोननो देखायगासिनो नायबाय था. दायो हिनजाव गोदान लागोआ जोब्बाय आरोना बरायखांजोब्बाय ओमफ्राय दा नायनोसै मा जायो बेनि उनाव फैदो. Miss, say hi. माखासेया जाखांलाबाय ओंखाम जाखांबाय
자, 제크. 마트남. 마? 론지라. भाई नवाले मुझे. नवा मुझे नहीं है. हाँ? Buyau dong nua. Nua buyau dong. Kamu kian kian. Kamu kian. Kibai, anggung kamu kibai. Bine. Sana hư. Đi ra bây giờ. Thấp thấp. Lấy thật quá được. Làm ơn. Không nhỏ vậy. Anh em apa aja nih udang?
आनिया नायदो आनिखौ नै माबायदि नुदों इदि नुदों नोंलाय नोंबो खोन्थादो नोंलाय हरसे जेनि ओइ दा जोङो हाबा जाखांनानै फैबाय ओमफ्राय आब'खौबो ओमफ्राय गुमैखौबो माने बिदाय लाखांनानै फैबाय आरोना जोङो ओमफ्राय बिराद मिस खालामगोन ओमफ्राय बिराद खुसिबो आब'नि थाखाय मानो होनब्ला बिराद टाइम स्पेन्ड खालामबाय जोङो सिगां जोंनावनो थायोमोन जेला आब' फ्रिजिलाया ओमफ्राय बिराद मिस खालामसिगोन ओमफ्राय खुसिबो आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो विश खालामहरबानो जाबाय बिसोरखौ जेनेबा गोदान जर्नि स्टार्ट खालामनो नागिरदों जेला नोंथांमोनाबो विश खालामहरनो दाबाव ओमफ्राय दा बेनो दा जोङो लोगोनि न'आवसो दंफैयो ओमफ्राय बिसिनावहाय माने दै फुङावहाय जों बिसिनाव फैग्रोदोंमोन ड्रेस चेन्ज खालामनो थाखाय मानो होनब्ला जों फुङावनो फैदोंमोन ओमफ्राय बाबा मामिया एसे सानावसो फैदों नालाय ओमफ्राय जों फुङावनो स्कुटि ओमफ्राय बाइकजों फैदोंमोन ओमफ्राय बेहाय जोङो माने दख'ना गानबोआखैमोन नालाय गाननायाव बिदि माने बाइकफ्राव गाखोनो स्कुटियाव गाखोनो एसे उसुबिदा जानायखाय ओमफ्राय दा जोङो ड्रेस चेन्ज खालामनानै थांफिनसै आरो बिसिनिफ्राय दा आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन ओमफ्राय मोजां मोनोब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावथार ओमफ्राय दा बेनो आरो दा जोङो थांबाय थानोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय